निउस चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय आङो जासिग्रोहरबाय। ओरैनो इउटुब चेनेलाव गोबां सम आङो सोरबा अमर सिंह ब्रह्म होननाय सासे सुबुंखौ आं नुबाय थादों। बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ आरजायै मोननानै दिनै गहपुरनिफ्राय आङो मोनसे खेंफोरथि एबा बिनि फंनैसो बाथ्राखौ आङो बुंनो लुबैग्रोदों। आसलते आं सिनाया अमर सिंह ब्रह्मआ सोर, बे मा मावो, नाथाय बिनि बाथ्राफोरखौ खोनायोब्ला जोङो गोमोथाव मोनदों। अमर सिंह ब्रह्मआ दा गावखौ बुंनायनि सुरफ्रा बर' जातिनि बिफा होननानै बे फोरमायनो सानदों, बर' जातिनि मास्टार होननानै बुंनो सानदों आरो आयेनफोरखौ ओरैबायदि बिजिरनो होनो सानदों जे गाव एडभकेट जेनेरेलसो, भारतबर्षनि एटर्नी जेनेरेलसो, बा सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस बायदि गावखौनो गाव गोबां रोंगौथि बिथाङा खोन्थाबाय थादों। जों बे एमअएसखौ लानानै गासिबो बेरेखा बाथ्राखौनो फोरमायनो नाजाबाय थानायखौ नुबाय थानाय जादों। जेन'बा जोङो बे आसाम हालामनि बर'फ्रा रावबो नैबे एमअएसनि सोमोन्दै जों बुजिया, रोङा, गियान गैया जोंहा। मात्र अमर सिंह ब्रह्मआल' बेनि सोमोन्दै मोजां मिथियो, गियान दं, बुजिदों। बेनिखायनो बिथाङा सारा आसामनि बर'फोरखौ खोमायाव हमनानै फिदिंनानै मोनसे माबाजों लामा दिन्थिलांनो थाखाय नाजानायखौ आं गोमोथाव मोनदों। दा बिथांनि खेंफोरथिखौ होनायनि सिगांनो, बिथांनि बाथ्राखौ फिननाय होनायनि सिगांनो आं बुंनांगोन बड'लेण्ड मुभमेन्टनि हिस्ट्रिखौ एसे फोरमायनानै होनांगोन। बिथाङा 1987 नि 2 मार्चनिफ्राय जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबसुनि दैदेननायाव बड'लेण्ड मुभमेन्ट जानानै थांदोंमोन, बे समाव बिथाङा बहा दंमोन आं नुफेरबायाखै, खोनाफेरबायाखै, मालाबाबो नुवाखैमोन। 1987 नि 2 मार्चनिफ्राय जि मुभमेन्ट जादोंमोन, बे मुभमेन्टआ सारा आसामावनो गोमसारजोबदोंमोन। बिनि जांख्रिथाया जादोंमोन, नाथाय गहपुराव बांसिनै बिनि एफेक्टआ गोलैदोंमोन। 534 जन 534 1989 आव अकल सिंगल लार्जेस्ट गहपुरावनो जादोंमोन, शहीद जादोंमोन, मार्टार्स जादोंमोन। आरो दिनैनि थारिखसिम नैबे 2020 समसिम 1 हर्जा सान जानाय समसिम फ्राय 900निबो बारा मुंख्लं गहपुराव दंसै। आरो बिनि लक्ष्य उद्देश्यआ मोनसेयानो जे गहपुराव जोङो शहीद जाबाय, जोंहा बेवहाय जेबो आफसोस गैया, नाथाय जोंनो जे मोनसे हादोर नांगौ, आलादा मोनसे न'खर हादोर नांगौ, बे लक्ष्यखौ लानानै जोङो नैबे माबाखौ आन्दलनखौ जोङो पुर्ण पर्यायनि समर्थन होबाय थानाय जादोंमोन। दा बिथाङा बे हिस्ट्रिखौ मिथिना मिथिया, जों मिथिया। मोनसे खोथाखौ आं बिथांखौ गोसोखांहोगोन, बै समाव जेब्ला गहपुरसिम मुभमेन्ट जादोंमोन, बा लखिमपुरसिम मुभमेन्ट जादोंमोन, धेमाजिसिम मुभमेन्ट जादोंमोन, बे सारा आसामाव जादोंमोन, अब्ला बै समनि लिडारफ्रा रावबो बे कन्टिगिउटि गैया होननानै बुंफेरबायाखैमोन। बेवहाय जोङो बिसेसके जों गहपुरसिमखौ मोनखागोनखौ जोंहा मोनसे फोथायनाय दंमोन। आरो बेबायदिनो जों दिनै 900निबो बारा दिनैनि थारिखसिम बावहाय मुंख्लं जाबाय। हयथ' क'क्राझारावनो जों जे समान मोनसे मुंख्लं गैया। बेनि उद्देश्यआ मा बिथाङा बुजिना लानांगौमोन, बुजिनो नाजानाया मोजां। जे बे शहीद जानायनि मोनसेल' लक्ष्य जोंनो जे बड'फा बुंलांनाय बायदि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय। आरो गेरेमसा माहारि दानोबा जोङो मोनसे जांख्रिथायजोंसो लाबोनो हायो। आरो बे जांख्रिथाया दिनै बर' हारिनि गेजेराव जानानै फैदों। आरो जानायखायनो दिनै जों मोनसे नङा मोनसे फिथाइ मोनलांबाय थादोंमोन। आं बिथां अमर सिंह ब्रह्मखौ बुंनो लुबैदों, नोंथाङा बिटिआरनि एमअएसखौ फराय खोन्थागासिनो दङ।
जोंथ' जाम्बा नोंथांनि खाथियाव जोंथ' जेबो रोङा नोंथांनि खाथियाव नोंथाङानो मास्टार नोंथाङानो गुनि गियानि बर' जाथियाव लेखा फरायनाय रावबो गैया नोंथाङाल' सासे गासिबो पण्डित महापण्डित आं नोंथांखौ सोंनो सानदों बै समाव नोंथाङा बहा दंमोन बर' जातिखौ सिबिग्रा बर' जातिखौ अनसायग्रा दिनै बर' जातिनि सासे मास्टार जानानै बर'नि महापण्डित जानानै जे ओंखारदों दिनै नोंथाङा बै समाव नोंथाङा बहा दंमोन नोंथांनिथ' जेबो सिनसाखो नोंथांनि महरखौथ' जों नुफेराखै मालाबाबो नोंथांथ' माबा गैया दिनै हरखाबै जे बिटिआरखौ ओरै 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 होननानै नेगेटिभ रावै सुर होयै साजायै बे बुस्थुआ धंस' खालामनो थांनो नागिरगासिनो दं होननानै जे बुंबाय थादों नोंथाङा मानो बुङाखै सानसुमानि बिएससि नि एमअएसआव मा दङ नोंथाङा मानो बुङाखै नोंथाङा मानो बुङाखै हाग्रामानि एमअएसआव मा दङ दिनै बे सारा आसामावनो बयनिबो आखाइ आखाइ नैबे एमअएसआ आखाइयाव दंजोबो नाथाय जोङो दिनैसिमबो हाग्रामानि एमअएसखौ जों नुनो मोनाखै दिनैसिमबो जोङो सानसुमानि एमअएसखौ जों नुनो मोनाखै नोंथाङा बिनि सायाव गियान दंना गैया नोंथाङा माबायदि महापण्डित माबायदि सोंलाबाय थादों नोंथाङा माबायदि बुंलाबाय थादों नोंथाङा नोंथांनि गियानखौ जोङो माने धिक्कार होयो जों मुगैयो जों नेवसियो जों दिनै थै होनायनि बिनिमयाव दिनै गहपुरसिम जों हाबनो हाबाय नोंथाङा कन्टिगुइटि गैया होनना बुंनांगौ गहपुरसिम हाबनायनि कन्टिगुइटियानो गैया नाथाय बै समाव साफ्रोमबो लिडारानो गहपुरसिम हाबनायनि कन्टिगुइटि गैया होननानै बुङाखैमोन दिनै हमनानै लादो अमर सिंह ब्रह्मनि सुरै आं बुंबाय गहपुरसिम हाबनायनि कन्टिगुइटि गैया नोंथांनि बायदिब्ला ठीक আছে गैयाब्लाबो जुदि गहपुरसिम हाबबायब्ला सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिम जुदि हाबबायब्ला बेवहाय नोंथाङा खर' सानो गोनां मा दं मा दं नोंथाङा बिटिसिनि अबे एकर्डआ साबसिन होननानै बुंनो नागिरदों ओरैनोहाय गावखौनो गाव महापण्डित खालामदों सिअ'आ नैबायदि सिकिउरिटि अफिसारा नैबायदि प्रिन्सिपाल अफिसारा ओरैबायदि नोंथाङा सासे एडभकेट जेनेरेल जादों नामा नोंथाङा बर' जातिनि थाखाय सासे मास्टार नामा जोंखौ खोमा हमै फोरोंबाय थानो लेखाखौ नोंथाङाल' फरायदों रावबो फरायाखै रावबो रोङा जों जाम्बा गोजा जला गोजा दिनै बे एमअएसआ नोंथांनि आखायाव गैया बयनिबो आखायाव दंजोबो बर' फरायसा आफादा हारिखौ दागोन दालांबाय थागोन बर' फरायसा आफादखौ दानो सोंखारिनो अधिकार गैया खारन नोंथाङा बर' फरायसानि थाखाय जेबो अरिहनानो गैया बर' जातिखौ सिबिनायनि जेबो अरिहनानो गैया नोंथाङा जों जे गहपुराव न' सावजादों खननैखाम 83आव खनसे 89आव खनसे 83आबो उदयसल हादोरनि थाखायनो 89आ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा न'खर सोरजिनाय बेनिखायनो बर' जातिखौ गेरेमसा महर दानो हानायाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिबाय थानायनि नोंहा मोन्थाय गैया नोंथाङा सोर एटर्नि जेनेरेल नामा नोंथाङा गावखौनो गाव एटर्नि जेनेरेल होनना सानदों नामा जों दिनै मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन हिस्ट्रिखौ नोंथाङा मोजाङै सोलोंना आनला खानला नोंथाङा गोदाव सोराव बखिना आं नोंथांखौ सोंनो सानदों हाग्रामानिफ्राय बर' जातिखौ फाननो थाखाय नोंथाङा बेसेबां लाख बेसेबां कौटि थाखा नोंथाङा थिखा होदों नोंथाङा थिखादार जातिखौ फाननो थाखाय नोंथाङाल' रोंगौ गासिबो खोथाखौ बिजिरना होदो नोंथाङा साहस दंबा आंजों फै डिबेट खालामनो नोंथांनि महापण्डित नोंथांनि एडभकेट जेनेरेलखौ आं नायनि फै नोंथाङा गहपुराव हाबफै नोंथांनि पान्डित्यखौ जों परीक्षा खालामनायनि बर' जातिखौ लानानै थामसा गेलना सावा खेला नङा आं मोनसे खोथा बुंनि बै समावनो बड'फा दिन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समावनो एस.के. धावन राजीव गान्धीनि सासे मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम थांनानै सिमुलुगुरिसिम नैबे सेक्सुवेल प्रभिजनाव जा अफार खालामफैदोंमोन नाथाय दुर्भाग्य बिथाङा थैनानै थांबाय बिथां थैनायनि थाखाय जा मा जालांबाय नाथाय एथ'सिम होखांनाय उनावबो जोंना सानसुमा खुंगुर बसुमतारिया जेबोनो बुजिया जोङो बेखौ ना पन्सायत जाखो ना जिल्ला परिषद जाखो ना मा जाखो ना बुलाय मा टाउन कमिटि ना मा कमिटि माबायदि एकर्ड लाना फैगो खुनु लोब्बा गैया जेबो लोब्बा गैयि माबा गैयिखौनो एकर्ड लाना खालामना फैबाय आसरित खोथा बिथांमोनखौ मानो बुङाखै बिटिसिनि एमअएसखौ जों नांगौ नोंथाङा एथ' महापण्डित जुदि ओंखारदोंबा गावखौनो गाव सासे बर' जातिनि बिफा होनना माबादोंबा नोंथाङा जेबो अरिहना गैया नोंथांनि महरखौ नुफेराखै जोंनो गहपुराव फै चेलेन्ज खालामनो नोंथाङा जातिखौ फाननांगोन नोंथाङा बेखौ नायनांगोन
गहपुरसिम जों दासिमबो बर' हारि हिसाबै थांनानै दङ। हाग्रामा थगायबाय, सानसुमाबोथ' थगायलांबाय, हाग्रामा थगायबाय। दिनै हाग्रामानि गादिनि स्वार्थनि थाखाय नोंथाङा सिखा लानानै दिनै फाग्ला बायदि सैमा फाग्ला बायदि बखिगासिनो नोंथाङा। ना जेबो नङा। नोंथांनि माबाखौ जोङो सहायनो हायाखै। जों दा जोंनि माबा जिर' टलारेन्स। आं गहपुरनिफ्राय बुंदों जों जिर' टलारेन्स। जों दा नोंथांनि भाषाफोरखौ, नोंथांनि महापन्डित, गावखौनो गाव मास्टार, बर' जाथिनि मास्टार, लेखा रोङै जाम्बा बायदि खोमाव हमनाय फिन नागारनायखौ जों सहायनो हाया। जों बेखौ मालाबाबो सहायनो हाया। बेनिखायनो मानगोनां अमर सिंह ब्रह्म, नोंथाङा सासे एजेड मानसि। नोंथाङा गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनानै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मोजाङै सिबिनाय। जाथिखौ मारै सिबियो बुजिफेरा, नुफेराखै आं नोंथांखौ। दिनै मारै गुरब्ला गुरब्ला माबाबाय थादों। ना सोर? मा डिजिग्नेसन दं नोंथाङालाय? ना मा डिजिग्नेसन दं? मा बर' जाथिनि सायाव बाथ्रा बुंलाबाय थानो? नोंथाङाथ' जेबो गैया। बर' जेसेबांसिम जि मोनदों दा, BSc जादोंब्लाबो बे सानसुमानि नेतृत्वआव, बे एबसुनि नेतृत्वआवनो, BLT इन्जिनियार जादोंबाबो एबसुनि नेतृत्वआवनो, आरो दिनै BTR जादोंबाबो बे एबसुनि नेतृत्वआवनो। नोंथाङा बे हिस्ट्रिखौ मिथिनांगौ। एबसुआ बर' जाथिखौ फानाखै आरो फाननायबो नङा। आरो बे एबसुआ जुदि थांना थायोब्लासो बर' जाथिया थांना थागोन, बेखौ मिथिना लाखा। नोंथाङा सैमा फाग्ला बायदि गोब्राबबाय थाना जों सहायनो हाया। जों सहायनो हाया। मानोना गहपुरसिम दिनै हाबफैनायाव रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनदों। कन्टिगुइटि सन्टिगुइटि खोथा बुंलाबाय थाना नोंथांनि कलिगसफ्रा माखासे बेबा दावराव देख्रेबनो, मा देख्रेबनो, हाइ कर्ट, सुप्रिम कर्ट, मा PLI माबा माबि होनलाबो थादों नोंथाङा गोदाव सोरावनो। खिन्थु नोंथांमोननि उद्देश्यआ मा? कम्पेरेटिभलि नोंथांमोननि माबायाव BTCनि MOS आव मा दङ बेखौथ' सेक्रेट दोनजोबदों गासिबो। मानो सोनो हायाखै गहपुरसिम? दिनै गहपुरसिम हाबनायाव नोंथाङा उल्था खोथा बाथ्रा बुंनानै रायजोखौ मिसगाइड खालामनो सेस्था खालामगासिनो दं रायजो राजाखौ। बेखौ बुजिना ला। आरो नोंथांनि प्रत्येकटु बाथ्राफोरखौ जोङो बिसेसके गहपुर आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा सहायनो हालिया। नोंथाङा स्टप खालामनांगौ दा। नोंथाङा जुदि बर' जाथिबा नोंथाङा बुंगासिनो आं बर'खौ सिबियो। मारै सिबिदों नोंथां बर'खौ? बर' जाथिखौ अनसायग्रा होनना बुंदों। मारै अनसायदों नोंथां बर' जाथिखौ? बर' जाथिनि मोनफ्रोमबो माबायावनो नोंथाङा हेंथा होबोगासिनो दा। बेबायदि महापन्डित एडभकेट जेनेरेल जानानै सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस बायदि नोंथाङा माबा खालामनाङा। एटर्नि जेनेरेल बायदि खालामनाङा नोंथाङा। बर'फ्रा दिनै जाम्बा गैलिया। जोंनि गहपुरावबो दा डक्टरेट लानाय उकिल सुकिल मेला दंसै दा। बेखौ जों बे संग्रामावनो जोङो जेल जादों, माबादों, जिनाहारि जादों। बेखौ लानानै नोंथाङा थामसा खालामला। नोंथाङा बर' जाथिनि जेबो नङा। नों बायदि अमर सिंह ब्रह्मआ थावजेन उजिबाबो जेबो खालामनो हाया नोंथाङा। आरो नोंथाङा बे MOS खौ सावनो होनना बुंदों। इज्जत गैया नोङो। MOS खौ सावनो नागिरदों। बर'नि जिथु एकर्ड, मोनब्रै माने NDP नि सागानगिरि माबाफ्रा, NDP नि गासैबो। बहाय UPPA नि प्रेसिडेन्ट दङ सागानगिरि, एबसुनि सागानगिरि दङ, माबा दं, सागान दङ बहाय। दिनै नोंथाङा अपमान खालामदों। बेबायदि अपमानखौ जों सहायनो हाया। मानगोनां अमर सिंह ब्रह्म, नोंथांनि बैसोखौ नायनानै नोंथाङा सिरि थानाया मोजां। नोंथाङा रिटायार जाबायब्ला जिखि जादा जों मिथिला, नोंखौ जों सिनाया। खिन्थु बेबायदि असभ्यालि, बेबायदि बैसोआव असभ्यालि भाषा, जात बेरेखा जोलैनि हांगार बुजिना आं बेखौ नोंथांखौ आसि थुनानै खोन्थायो। दिनै आङो जोबथारनायाव बे BTR खौ लानानै थामसा खालामबाय थानाय, BTR खौ लानानै फरायनानै खोन्थाबाय थानाय, नोंथाङा फरायनो गोनां गैया। बे MOS आ जों बयनिबो आखाइ दङ। खिन्थु नोंथांमोननि बे BTC नि MOS आ सोरनि आखायाव दङ? सोरनि आखायाव दं? रावनिबो आखायाव गैया। फरायनानै खोन्था, BTC नि खोथा फरायनानै फारि आरो हायोबा नैबे WhatsApp-आव जों प्रिन्ट खालामना फाथायहर जों गासिबो WhatsApp-आव फाथायहर। जों नायगोन। जोंथ' नुफेराखै दासिमबो। दिनै नोंथांनि आखायाव गोलैनायसो खायसे। दिनैसिमबो नुफेराखै जोङो। सानसुमानि MOS आव मा दङ? मानो बुङाखै फंसेबो? एसे कम्पेरेटिभलि माने माबा खालामनानै देरसिन साबसिन होनना बुंबाय थादों। नोंथाङाबो बे सायाव नलेजआनो गैया। जेबो नलेजआनो गैया। बेबायदि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय जोङो नोंथांखौ धिक्कार होबाय। आरो गहपुरनि रायजो राजा जानानै नोंथांखौ जोङो खावलायहरदों, बुंनो लुबैदों, बेबायदिखौ नोंथाङा मावनो नाङा। नोंथांनि बैसोआबो थिनला। जुदि नोंथाङा साख्रि मावदोंबा, रिटायार जुदि जादोंब्ला सिरि जिरायना था। बेनो नोंथांनि साबसिन। आरो बेबायदि मावना बेखिनिखौ बुंना फोजोबबाय।